थैदो नोङो दानियाबा खेला खतम आरो दानबावगोन आं नोंखौ दानस'थारगोन आं सनै खालामगोन आबा जाबाय नों मा खालायखो आबा नोंनि आखायाव बे मानसिया थैबाय नामा आबा मा खालायखो नोङो जा खालायदों मोजाङानो खालायदों आयै मोजाङानो जाबाय बियो जोंफोरखौ डिस्टार्ब खालायबाय थादोंमोन जोंनि जिउआव फैनानै बियो साला जोंफोरखौ बेनिखायनो बुथारबाय आं आयै थैबाय बियो आंनि आखायावनो थैबाय दिनै आबा गारुया माबोरै सोरबा नुफ्लाङा मा जागोन सोरबा जुदि गोरोन्थियाव नुफ्लाङो नोंसो बुथारबाय बेखौ आंसो बुथारगौमोन ना नोंनि आखायावसो थैबाय बियो दा मा जागोन गार बेखौ आबा नों बुथारनानै बिनि पापखौ मानो लाखो बे पापिखौ आं बुथारगौमोन ना आबा नों मानो बुथारखौ नोंनि आखाया नोंनि आखायाव नों गावनि जिउआव मानो मादारानि बे दागोखौ लाखो नोङो आबा मानो बुथारखौ आबा नों बिखौ आं बुथारगौमोन ना आबा दा माबोरैबा जुदि पुलिसफोरा मोनथियो नोंखौ खानानै लांगोन जेलाव लांगोन आबा नों मानो बेबायदि खालायखौ आंसो बुथारगौमोन बिखौ आं थैबा थैथोंमोन आबा आंनो जेलाव थांगौमोन नों मानो बे दायखौ लाखौ जेबो नङा आयै बेबायदि मानसिखौ बुथारब्ला पाप नाङा आरो जुदि बेखौ बुथारनो थाखाय आं जुदि माब्लाबा हमजायोबो जेलाव थांगोन आयै आङो जोंफोरनि न'खरखौ धंस खालायदों बियो असान्ति गैयै आंनि बिमाखौ बुथारनो नागिरदों सान्ति गैयै खालायदों न'खौ बेबायदि मानसिया थैबाबो जेबो नङा आयै बेथ' नंगौ आबा थेवबो आं नोंनि आखायाव बेफोरखौ खालायजानो गोसो गैयामोन नोंनि जिउआव दा मोनसे बे गिथावना जाथाया जानानै थाबाय माब्लाबा जुदि उनाव माबोरैबा जुदि मायबा जाहैयो नोंहा मा जागोन आबा जेबो जाया आं जा मावदों मोजांखौनो मावदों आङो आगोलनो मावनांगौमोन बे खामानिखौ आङो गिनानै थाबाय थादोंमोन आं दहायनो मावनांगौमोन बेखौ माब्लाबानो थैनांगौमोन बियो दासो आंनि मेगनाबो गेवबाय साला आरो आयै आं जुदि बिखौ बुथारनाय नङामोन बियो नोंखौ बुथारगौमोन नुवाखै बियो माबायदि नोंखौ होसोनानै थांदोंमोन आं बुथारामोनब्ला नोंसो थैगौमोन आयै आरो आं नोंखौ खोमानो हाया आदाखौ आं खोमाना लाबाय आंनि जिउआव रावबो गैला आंनि आखायाव बिनि अनगायै जेबो गैयामोन बेनिखायनो बुथारबाय आं बिखौ आरो बियो गाज्रि मानसिखा बिखौ जोंफोरो गावबा गावनि सेल्फ डिफेन्सनि थाखायसो बुथारनाय जादों आरो आयै नोंथ' बुंखादोंमोन बेहा रावबो उन सिगां रावबो गैया होननानै बे थैनायखौ रावबो मोनथिखाया बेथ' नंगौ इसोरा बेबायदि खालायबानो हामगौ रावबो जों बे थैनायखौ मोनथिया बेयाथ' रावबो गैखाया र' बे पापि बोराया थैयाखैबो जानो हानाय खेबसे नायनि आङो चेक खालायनांगोन बिखौ दहायनि बायदि आरो थांखांफिनगोन बियो 100% क्लियार बे खेबाव थैमारबाय बोराया थैबायना आयै औ नङाबा नों खेबसे चेक खालायना नायनाय थैबाय बियो हां गैला हां लामाराखै आयै थैमारबाय बियो बेखौ आं खेबसेयावनो थैथों होननानै दानखादों खर' साखिंनो खेबसेयावनो थैखादों होननानै नङाब्ला बियो थांखांफिनबाय थायो दा बे बोरायखौ नोंखौ फबनो थाखाय बे बोराया हाखर जावदोंमोन ना बेयावनो फबना दोनसै आयै औ साला पापि हारामजादा बोराया जेरै मावनाय एरैनो फिथाइ गावनो हाखर जावदोंमोन गावनो थैथोंसै बेयाव आंनिबाथ' बे पापि मार्दारार बोराया सेवग्लिसो थैनांगौमोन बेबायदि फबजानायनि जायगाखौनो मोनामोन बियो बेबायदि सुबिदा जि मोनबावदों बियो थैनायनि उनावबो बेखौनो सुकुर मोनाय थेवाबा थिखां बेखौ माबार हनै अखायाबो बांद्रायसो हाबाय माबार बेखौ फबना दोननांगौ दे आबा बेखौ माबारै थिखांनानै फबना दोनहैनोसै नङाबा मा थिक सोरनिबा मेगनाव नोजोराव गोग्लैबा प्रब्लेम जागोन आबा दे माबार थिखांना बेखौ फबना दोनहैनोसै औ आयै दे हम बेखौथ' जोनोसो लुबैदों आं सेवग्लिनोसो लुबैथारदोंमोन आं बेखौ आङो फबनोनो गोसो गैथारामोन उफाय गैयिनि थाखायसो फबनो नागिरदों आं बेखौ हानायमोनब्ला बिखौ आङो अबावबा सेवग्लिनोसो गारना दोनहैगौमोन साला जुनारफ्रा जाथोमोन सेवग्लिनायखौ बिनि एम्फौ देग्लिथोमोन साला गारनोनो बिखौ जोंहानि न'नि बिथायावसो फबना दोननांगौ जासिगोन औ आयै बिनि खामानियाथ' बेबायदिनोमोन बेखौ सेवग्लिनांगौसोमोन बेखौ मोसा मुफुरासो जानांगौमोन सेवग्लि बोहै बिनि बडिखौ आंनिबा हानायबाथ' गोथाङैसो जानांगौमोन बिखौ होमब्लानासो बुजिगौमोन बियो थरफि बाब्राब थैगौमोन बियो बाब्राब थैनो मोनासै बियो औ बे पापिनो गोरलै थैनायसो होबाय जोंफोरो खेबसे लागैनो बुथारनाय बायदि जाबाय दे उपाय गैया थिखांदो आरो थौ माब्रै सान ओंखारनायनि सिगां बेखौ फबना दोननो हानांगोन ने आयै बेखौ दैमायावसो गारना फैनाया हामगोन दैमा
बे मार्दारारखौ न'नि बस्तियाव फबनो गोसो गैथारामोन आं। फबनोथ' आंबो गोसो गैयामोन आबा जोंफोरनि हायाव बेबायदि मार्दारार पापि मानसिखौ। नाथाय मा खालायनो बिखौ दा माबोरै लांनो? एसेबां लामा गेजेरजों बिनि डेड बडिखौ लांनो हानाय नङाना। रिस्कि जागोन सोरबा नुबोला। जेबो नंला दे बेयावनो थाथोंसै। आरो बिबो नोंनि आखायावसो थैबाय। नाङा थाथों दे। गाज्रिबाबो पापिबाबो जोंहानि न'आवनो थाथोंसै बियो। पापिया देनां सोरनोबा फानना थांगोन बे हाखौ। दे होमब्लालाय आयै। सैमा बोराया गिलिरथारबो। साला मालायखौ फानदाय जायै पापिया गिलिरथारबो जादों बोरायायैनो। आयै आंबो थांनांगौ ना मायो? नाङा दे आइ थांथ'नांला खोमा। नोंसाबो ओजों माबोरैबाबा अखा हानाय मानाय दैबानासो जायोना मासो जायो। नोंसाबो बुरि मानसिबो दङ सासे, गथ'फोराबो हाख'नाय नङा बिसोरो। गिदिर मानसि नांगोन। नाङा दे बिजामादैया थांबानो जागोन। नों थाङाबाबो जासिगोन दे जोंफोर दंना। दे होमबालाय थांथ'ला उनाव थांगोन दे होमबा खबर लानोनो। औ आइ जागोन दे होमबालाय उनाव थांबानो जाबाय। रेडि जाबाय थांनो। दा सोर थाङो सोर थाङा? जोंफोरल' थांसिगोन दे जावैसो। नों आं आरो बिहामजो बिसोर सानैया न'आव थांथोंसै। नोंसाबो ओजों मा जायो मा मायो। अखा हाबाय थादोंबा नांला दे सुदेमा थांला दे उनाव थांगोन। दे होमब्लालाय फैदो होमब्लालाय। औ थौ डाइरेक्ट गार'खादोलै बिखौ आबा। हाखराव फिनज्राबलायनाय गार'खादो बिखौ अननानै लांबाय थानायनि दरखार गैया। गार'। र' डाइरेक्ट गोग्लैनाय बायदि गार'नि। आयै मायबा खोनादोंना नोङो? हो? औ सोरबा दरजा बुनाय बायदि खोनादों आं। सोरबा दं नामा जोंहानि दरजा मोखाङाव? औ आयै सोरबा फैनाय बायदि मोनदों आं। दरजा बुनाय बायदि खोनादों गाख्रबबाय थादों। खोनादोंना नोङो? दरजा बुदों? सोरबा फैखो दा? बेबायदि समाव सोर फैनो? आयै सोरबा फैदों नामा दा मा खालायनो? र' दे बिखौ माबार गार'नाय हाखराव दोनहर। साला थांदो नोङो नोरोगाव। बेबायदि समावलाय सोर फैनो मोनखो जोंफोरनियाव? रावबोथ' फैया। बे पुलिसफोरसो फैबाय। आबा बेखौ माबार फबनाय। आं थांगासिनो। सोर फैगोन र' सोरबा फैखो दा? दे माबार फबनाय बिखौ। औ आं फबगोन नों टेनसन लानाङा। नों थांनाय सोर फैदों थांनाय नायहैलाय। पुलिस? सोर मायबाफोर गम मोनबाय नामा बियो? मायबाफोर मिन्थिबाय नामा? सोरबाफोर मायबा खबर हरदों नामा फन हरनानै? नुनानै हालाखौ बुथारदों होनना मिन्थिबाय नामा पुलिसा? मा जागोन दा? बारहुंखाखौ हमना लांगोन नामा बियो? मा जागोन दा? सोर खबर हरखो? माबोरै मिन्थिखो? मिस्ट्रेस रितु एसे डिस्टार्ब होनाय जाबाय नोंथांखौ। मेडाम डिस्टार्ब माने जेबो नङा दे। उन्दुदोंमोन सिरिखौनो मोनाखैमोन आं दरजा बुनायखौ। मामोनबा मेडाम? मायबाफोर रनिनि खबरफोर मोनदोंमोन नामा मेडाम? नङा सरि दे डिस्टार्ब होनायनि थाखाय सरि बुंबाय आङो। माने आं एसे खामानियाव फैदोंमोन। नोंसिनि लामा मोखाङावनो आंना गारियानो हामा जानानै होबाय। बेनिखायनो नोंसिनियावनो फैनोसै होननानै एसे हाबबाय आं। हे भगबान बासिबाय। आंलाय माथो सोरबा खबर हरबायसो नामा मानसि बुथारदों होननानै। दासो हां फैबाय आंहा मोजाङै। नंगौ नामा मेडाम? जेबो नङा दे मोजाङानो जादों दे। गारिया गाज्रि जादोंबालाय हाबनायानो हामदों दे। अखाबो हाबाय थाबाय जेब जेब। आरो नों सानसेखालि बुंदोंमोन नालाय नोंसा फिसाज्ला उन्दैया एसे गारिफोरखौबो नायनो रोंगौ होननानै। आंहाथ' गारिनि जेबो नलेजबो गैला। दा हर गेजेराव अबाव थांनो होननानै नोंसिनियावनो हाबबाय। गारिफोरखौ एसे नायो नायनायालाय हामाफोर जाबोला। थारमाने डिस्टार्बनि सायाव डिस्टार्ब होनाय बायदि जाथारबाय आरो। दङ ना नोंसाना मामोन फिसाला उन्दैया?
औ दं फै मेडाम सिं फै आं लिंहरगोन बेखौ फै दे बेनाबो गारिया दिनैसो गाज्रि जानांगौ आरो बेबो जोंहानि लामा मोखाङाव बारहुंखायाथ' मोनथियाखैनो दा पुलिस फैदों होननानै माबारखौ बेखौ जिरायनो होननानै बारहुंखानो खोन्थाहैनांगोन आं फै मेडाम फै